गुड मर्निं। बबेयाव थांनो? हा, माबे फरायसालि? सानजारां रोदोमफु सोलोंसालि, माने सोलोंथायारि दावबायनाय नङा होमबा? मा मा थाखो? हा, मोजाङै मोजां जाहाथे आब्रुथिखौ सामलायलायो बिनि थाखाय बयखौबो खावलायनाय थाबाय। मिसबिहेभ जाहाथे रावबो खालामा, जाय जायगायाव थांनो नागिरदों बै जायगायाव सहैनानै, बुजिबाय? गाज्रि बेसाद जाहाथे जाया दै, आरो गाज्रि बेबहार जाहाथे दिन्थिया, बुजिबाय? टेक केयार दे। टेक केयार माने मा? गाव गावबागावखौ जोथोन ला ना। र'।